हाइनो खुंनि हामजों बोसा खरकसानि बुमा गोमाजाक चाम्पावर पिएस राजनगर आथुक दिशा गामिनि शान्ति रंजन देबबर्मानि बिहिक रुमालो देबबर्मा बोसा शान्ति रंजन देबबर्मा साका नखा सारबरिनि सिगां सानजा जराव गामियावनो बेराय तंमानि आबोनि यागुलो नगो हापाइलिया आबोनो तै गोमामानि सिमुंबलाय बोया फरका चाम्पावर पिएस हाबानगो ताबुक लुको रकनो कयमुया फरजाक रुमालो देबबर्मानि बोसा शान्ति रंजन देबबर्मा जेसा थायोफानो बिहिक रुमालो देबबर्मानो नुगै तंनाय रक 9336651255 अकक दुक नम्बर कोरंनां थहिनै फिया ताबुक कखे आबोसे हास्तेव बेबाक थायोनो नुखुं खाजाक सागोनां तै बोसा खरकनि निबुमाबु फाहिनजाकनाय र बोखा सिक्ला चालायमानि बेबाक थायोनो बयताले चुतावाइजाय थांलायो फिया खानि मुचुं तै बोसा बतैबो बुरुं खायलायलायो अ बोसा रकनो बुमाबु फाहिनजाकनाय र खिबुय बयताले चुतावाइजाय थांकाय अ बोसा रकनि बिरमान साबो याचाकनाय यागुलो हिनकाय आबो हाइचाराय रकनि नाना दाबुरा हिनजाकनाय रक लुको रकनो चुबा चुसानलायो आबो हाइ बेबाक थायोनो पातिमुं पातिउइ तंमानि नुकजाक तंगो थानाय समबारनि सारिगनो हयते अंखरो माने अंखर पुरुका मो सरातना करिं तंका फुमुनो ना हाना हिनथां फुमुबाबो सालथां दं हाने आनतरां थांबाय सावता गायतां ना हाना हिनथां जानिकाय बबो यांगो मा सनो साप खिफायगना दो हि अंखर थामानि खिना हिनथामानि फास फालिया गाय अ खिना हिनथामान फायांकाय बरक आनकल खेता ताते फायगदि इगो निहिरो नाव करिका पियाम थांगा साइमले आदारि फेगरि साके फाइका अंकै नको करै नातु लायखाता फुगा नातु लाके अंकै आइं दक दिनम थां फाइका गरै असला गरै ता अजे आं जे अबुरि बिकक सामने असला नाव करै ता सन्देह मानि जों थांनाय मता अंकै नातु लायके नको मा भालिया ता फात भालिया ता ब अंकै जों असला बाइन थांका नांकै जंखाता नों संदेह मुलुगता jangan ke tabu je nin bre nong nong mani koidino kana tinbai sombar hingkai soman sari hingkai mongwar budbar pa chaidin kata hingkai je na sondeha mulok khayo osla bai hinga osla na mane nong thani kuno pro tong oslanda oslani puro bolte kok sama roka agi tong agi saimanta kok sawo nei no ang sigango kai mobile bokok kiga mobile bokok ya kuning ketesa asa kayo nei mobile tesa payo enggak mobile pai kaino tasa ang thang jaga ta